आरो जायानो जिसुनि लामाजों गोथों लामाजों थाबायो सैथो लामाजों थाबायो बिखौ सैताना माब्लाबा फेजेननो हाखाला होनदों दांनोनो हायानो आरो नों जुदि इसोरनि लामाजों गोथों लामाजों थाबायोब्ला नोंखौथ' खुनु प्रयते सैताना दांनोनो हाखाया दा इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरनि थाखाय सानैल' मालिक गसंनानै दङ सासेया जिसु मालिक आरो सासेया धोन मालिक थाखा गोबां मानसिफोरा दिनै थाखाखौ होसोनानै जिसुखौ खुलुमाखिसै आरो गोबां मानसिफोरा दिनै जिसुखौ खुलुमनानै न'निफ्राय हा हु होजायालासिनो बारि बागान गारनानै खारनानैब्लाबो जिसुखौनो मालिक खालामनानै सान्थियै संसार जागासिनो दङ ओंखायनो जोंनि बर'फोरा आन्दायनायनि सम नङा बियो जिउनि मेगना गेवनायनि सम बोर जुदि नांगौब्ला सैथोआव थाबायग्रा जानांगोन हालेलुया दिनै आङो माखासे बिसयखौ आङो दिनै बुंनो नागिरदों जों दिनै फोरबुजों थाबायनायनि उनाव फोरबुआ जोंखौ बोर गोनां जिउ खुंनो थाखाय दिनै सायख'दों हालेलुया दिनै जों जेब्ला बाइबेलनि सिरिखौ फरायगोन अब्ला जों मिन्थियो फोरबुआ बुंदों आं दिनै निखावरि जाबाय जाहाथे नोङो धोनि जायो हालेलुया आं दिनै कालबारि क्रुसाव दिनै गासै साजाखौ आङो बानस'बाय खारना जाबाय नों हुस्थता जायो हालेलुया दिनै फोरबु जिसु ख्रिस्टआ बुंदों आं दिनै असान्तिखौ बाननानै लाबाय आरो आङो नोंनो सान्ति जिबनखौ होबाय दिनै सोरबाया जुदि जिसु ख्रिस्टनि उनाव फैदोंब्ला बिनि जिबनाव जाहैबाय जिसुआ दिनै जाय जिबनखौ जोंनो होदों बे जिबना जाहैबाय जोंनि जिबनाव थाथारनो नांगौ आरो जोंनि जिबनाव जिसुनि होनाय जिबना बोरा जुदि गैयाब्ला जोंहा सलिनायाव थाबायनायाव माबा मोनसे जोंहा केलेमेलि दङ हालेलुया दिनै नोङो आयनायाव जेब्ला नायगोन आयना फिसायाव नायोब्ला नों मोखांखौल' नुगोन आरो आयना गिदिराव जुदि नों नायोब्ला गावनि गासै सेहेराखौनो नुजोबगोन बबेयाव दागि दङ बबेयाव दागि गैया जेब्ला नोङो फोरबुनि बोसोनखौ नोङो नायगोन फोरबुनि बोसोनखौ नोङो जेब्ला खोनासंगोन अब्ला नोंनियाव मा जादों माया जायाखै नोंनि आत्मायाव माया खमजुरि नोङो गावनो मोनदांगोन हालेलुया प्रेज द लर्ड गोबां मानसिफोरानो सोङो सार आरज खालामनायनि उनाव मा नुखो खिन्थु जोङो मा नुखोखौ खोन्थानो थाखाय जोङो बेयाव गैया हालेलुया खिन्थु फोरबुआ दिनै नोंखौ मा फोरोंनो नागिरदों बोसोननि जुगिदि बेखौसो जोङो खोन्थानो बेयाव दङ हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया बेयाव थानाय सासे सासेनि गोसोखौ जुदि बुंनांगौब्ला गाबोन बिसोर आंजों मोखां होनोनो हानाय नङा लाजिगोन सैथो बाथ्राखौ बुंजोबनांगौबा दानो हालेलुया खिन्थु जों जाहैबाय मानसिखौ गोसो बायहोनो मानसिखौ बिदि बिदि नुदों होननानै निराशा जाहोनो थाखाय नङा जों जाहैबाय गोलैनानै थानाय मानसिखौ बोखांनो होननानैसो फैदों हालेलुया बेबो फोरबुनि बोसोननि जुगिदियै आरजनि जुगिदियै दिनै जोङो नायगोन नाम्बार वानाव जेब्ला नोङो फोरबुनि बोसोनखौ मानिगोन अब्लासो जिबनाव बोर फैगोन खाथिनिखौ बुं ओइ लोगो बोसोनखौ इसोरनि रावखौ इसोरनि बुंनायखौ मानिनानै सोलिब्लासो जिउआव बोर फैयो नों मानिनानै सोलियाब्ला बोर फैया नों मानिनानै सोलियोब्ला बोर फैयो हालेलुया दिनै बाइबेलनि बोसोना सुनि खाफाल आरो मोजां खाफालनि बाथ्राखौ लिराखै बाइबेलाव दिनै लाख आरो आनलाख खाफाल गोनां आरो खाफाल गैयैनि बाथ्रा नङा बियो दिनै जोङो ख्रिस्टखौ फोथायनाय मानसिफोरा खाफाल गोनां खाफाल गैयै बेयाव रायलायबाय थानायनि बाथ्रा गैया हालेलुया गोबां ख्रिस्टियानफोरानो मोजां सम फैब्लाथाय मोजां उन्नति जाबाथाय बिराद खाफाल गोनांलै बेहा बिराद उन्नति जाबाय होनो आरो बाइबेलाव खाफालनि बाथ्रा लिरनायानो गैया दिनै बाइबेलाव लिरनाय दङ साव आरो बोरनिसो बाथ्रा दिनै नों मानिनानै सोलिगोन माने नोंनि नखराव बोर दिनै नों मानिनानै सोलिया माने नोंनि नखराव साव हालेलुया दिनै नों जुदि मानिनानै सोलियोब्ला फोरबुनि बोसोनखौ हाजार फिरिसिम नोंनि बंस'आ बोर गोनां जागोननो आरो दिनै नों मानिनानै सोलियाब्ला नोंनि नखरा 7 फिरिसिम साव फैगोननो हालेलुया दिनै आङो गिर्जानि लिडारफोरनि बाथ्राखौनो बुंनो नागिरदों गिर्जानि मेम्बारफोरखौथ' साइडआव दोनथ'थो गिर्जानि लिडारफोरानो दिनै आखायाव बाइबेल लानानै गुबुनखौ प्रसार खालामग्राफोरनि नखरावनो दिनै बोर गैया मानो गुबुननि थाखायल' बिसोरो गोदै गोदै बाथ्राजों प्रसार खालामो
गुबुनखौल' मोजां जाजानो लुगैयो नाथाय गावनि न'खर गावनि गथ' गथाय गावनि बिहिखौनो बे फोरोंनाय बाथ्राखौनो फोरोंनो हाया जायनि जाहोनाव न'खराव बोर गैया हालेलुया दिनै जोंनि न'खराव जुदि बोर नांगौब्ला जों जाहैबाय दिनै मानिनानै सोलिग्रा बेक्ति जाथारनांगोन नों जुदि इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला खुनु प्रयते नोंनि बोरखौ रावबो सैताना खावनानै लांनो हाया दिनै नों मानिनानै सोलिनो थाखाय आं मानिनानै सोलिनो थाखाय दिनै जोंनि जिबनाव जोङो मोजां थांखि लानानै माबा मोनसे मावब्लाबो जोङो मानो उन्नति जानो हाया खारना जाहैबाय बोसोनखौ मानिनानै सोलिनो थाखाय हालेलुया नों बेसे गिदिर गिर्जानि मेम्बार बेजों बाथ्रा गैया नों बेसे फुराना गिर्जानि नोङो लिडार बेजोंबो बाथ्रा गैया नों बेसेबां गिदिर प्रेयार सेन्टारनि नोङो प्रेयार खालामग्रा ग्रुप बेजोंबो बाथ्रा गैया नों जुदि मानिनानै सोलियाब्ला नों बोर गैया हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै रायनाय बायदिसो मोनदों नामा आं रायनो फैयाखै थुलुंगा होनोसो फैदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव बिमा बिफाया जुदि गिर्जायाव थाङोब्ला गथ' गथाया गिर्जायाव थाङा हौवाया जुदि गिर्जायाव फैयोब्ला हिनजावा गिर्जायाव फैया हिनजावा गिर्जायाव फैयोब्ला हौवाया गिर्जायाव फैया हौवाया गिर्जायाव फैयोब्ला हिनजावा गिर्जायाव फैया मानो खारना जाहैबाय मानिनानै सोलिया आरो जायनि जाहोनाव दिनै जोङो न'खराव बोरखौ नुवाखै हालेलुया आरो जों इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरनाव मा जेसेबां थाखा दङ बिनिख्रुइ बांसिन इसोरखौ फोथायै मानसिफोरनाव खरर खरर थाखा दङ नों मिथिगौ हालेलुया बे बङाइगाव टाउनाव गिदिर गिदिर 3 ताला 4 ताला 5 ताला गिदिर गिदिर दखाननि मालिकफ्रा सोर बिसोरलाय दिनै इसोरखौनो फोथाया नाथाय बिसोरो थाखा दङ नाथाय जोंनि मानसिफोरा सानो 10,000 बोरैबा आंनियाव बोर दङ बोरखौ थाखाजों रुजुनो हाया हालेलुया खाथिनिखौ बुङै लोगो बोरा थाखाजों सुजाया हालेलुया प्रेज द लर्ड जोङो नायनि बोसोन बिजाबनि 10:22 फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो मावख्रुबनायजों नों धोनि जानो हाया इंलिसाव नाय The blessing of the Lord makes one rich and he adds no sorrow and he add no sorrow माने इसोरनि बोरासो मानसिखौ धोनि खालामोनो आरो जेब्ला बियो इसोरा सासे मानसिखौ बोर होयो अब्ला बिनि न'खराव दुखुखौ दादेरा होननानै बुंदों सोरनिबा न'खराव जुदि दिनै इसोरनि बोर दङब्ला बिनि न'खराव जाहैबाय दुखुआ गैदेरा सोरनिबा न'खराव जुदि इसोरनि बोर गैयाब्ला बिनियाव थाखा फैसा बांला गारि घोड़ा गासै बारि बागान थाजोबब्लाबो बिनि न'खरा जुदि असान्तिब्ला सानदो बिनि न'खराव इसोरनि बोर गैया मानो होनबा बाइबेलनि बोसोना बेखौनो बुंदों जेब्ला इसोरनि बोरा थायो अब्ला बे दुखुखौ दादेरा बर'नि ट्रेन्सलेसना एसे मिस्टेक बेयाव दुखुखौ दादेरा होननाय सोदोबा गैया He adds no sorrow हालेलुया नों दिनै गावखौनो साननो हागौ आंनियाव गोबां बोर दङ होननानै दुगानो हागौ नाथाय नोङो न'आव थांब्ला खर' हमनांगौ जायोब्ला असान्ति जानांगौ जायोब्ला सिन्थाजों जुदि नोङो बुंफबनांगौ जायोब्ला सानदो नोंनि न'खराव बोर गैया मानो होनब्ला फोरबुनि बोरा जाहैबाय दुखुखौ गोजान खालामो एकदम खाथां हालेलुया आं फिदिं फिदा बोसोन होग्रा मानसि नङा सिदा सिदा आंनिया एकदम सिदा नोंनियाव दिनै बोर गैया माने नों फोरबुनि बोसोनखौ माखौबा नोङो सिफायदों मानिनो हायाखै आरो नों मानिनो हायाखै माने नोंनियाव दुखुआ दङ नाथाय जिसु ख्रिस्ट होनदों उसिग्लायनाय जिबन होनो थाखाय बे संसाराव फैबाय ज'हननि लिरनाय 10:10 स्पट सिखावा खावनो सिथारनो आरो संहार खालामनो थाखायल' फैयो नाथाय आं फैबाय जाहाथे बिसोरो उसिग्लायनाय जिबनखौ मोनो दिनै नोंनि जिबनाव दिनै सिखावा खावनानै लांगासिनो दिनै सोरबा सासेनि न'खराव दिनै समस्या लाबोनानै सिखावा थाखाखौ खावनानै लांदों सोरखौबा एक्सिडेन्ट खालामनानै आथिं आखाइ बायहोदों सोरखौबा दिनै हौवा हिनजाव नांलाय होनानै हौवा हिनजाव डिभर्स जाहोदों दिनै सिखावा डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंनि न'खराव खावगासिनो खारना जाहैबाय जों दिनै इसोरनि बोसोनखौ मोजाङै मानो फुंजोबैनि थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड नोङो गावनि हिनजावखौ आंनि हिनजावानो गाज्रि बिनिखायनो बिदि जादों आंनि हौवायानो गाज्रि बिनिखायनो दिनै बिदि न'खरा बायदों आंनि गथ'आनो गाज्रि बिनिखायनो दिनै आङो दिनै समस्यायाव दिनै गोलैदों बिदि नङा खारना जाहैबाय नोंनि न'खरा दिनै फोरबुनि बोसोनखौ मानियाखै बिनिखायनो बोर गैया हालेलुया बोर नांगौना नाङा
बोर नांगौना नाङा? जों साफ्रोमनोबो दिनै इसोरनि बोरखौ नांगौ आरो इसोरनि बोरा जेब्ला सासे मानसिनियाव फैयो, न'खराव फैयो, अब्ला बिनि न'खराव दुखु खस्थ'खौ इसोरा बोखारनानै होयो होनदों। हालेलुया। दिनै बे बोरखौ गोबां मानसिफोरा गावनि मावख्रुबनायजों मोननो हास्थायो। नाथाय नोङो जेसेबां नोङो मावख्रुबा मानो इसोरनि बोर जुदि गैयाब्ला नोंनि मावख्रुबनानै मोननाय खामानियावबो जेबो सान्थि गैया जायो। हालेलुया। मेंलांगोन नोङो गावनि बोलोजों जुदि नोङो गासैखौबो समाधान खालामनो नागिरोब्ला, गावनि बोलोजों जुदि नोङो देरहाजोबनो नागिरोब्ला मेंलांगोन नोङो, सानसे आन्दायलांगोन नोङो। हालेलुया। फोरबुनि बोर गैयाब्ला जेसे माव नोंसोरो जेबो जाया। दाहारनिफ्रायनो गनाय नङा नोंसोरो। फोरबुआ जेब्ला नोंसोरखौ बोर होगोन, दाहारा माबोरै थिरायलांगोन, जि खामानियाव आखाइ होयो बेयावनो नों साक्सेस जागोन आरो नोङो गावनो थोनानै नोङो गुबुनखौबो नोङो हेफाजाब होनो हागोन। इसोरनि रायजोआवबो नोङो आखाइ फोलावनानै नोङो उन्नति खालामबावनो हागोन। हालेलुया। जेब्ला फोरबुनि बोर गैया, ओंखाम उखैजा जेसे खस्थ' खालाम, थोआ। 500 थाखा जाबनायखौनो बिराद जाबनाय बायदि मोनगोन। 100 थाखा बोरैबा मोनसे दान होफ्रांनायखौनो बिराद होनाय बायदि मोननानै एकदमबारे सिन्था जाफ्रांलायगोन। हालेलुया। फोरबुनि बोर गैया बायदि जायो। होना लाफ्रांनानै उनाव पस्तायगोन। हालेलुया। जोङो फरायनि हुदा बिजाबनि 28:13। आंनि उनाव बयबो फरायफागोन। आंनि दिनै नोंसोरनो होनाय हुकुम फोरबु नोंसोरनि इसोरनि हुकुमफोरखौ साबदानै फालिब्ला नोंसोरनि फोरबु इसोरा नोंसोरखौ गुबुन गुबुन जातिफोरनि उन थाबायग्रा खालामालाबानो गासै जातिफोरनि दैदेनग्रा फसंगोन आरो नोंसोरहा लागारबो उन्नति जागोन। जेब्लाबो नोंसोरहा हानि जानाय नङा, माने थोआ जाथारनाय नङा। हालेलुया। दिनै जायहानो फोरबुनि बोसोनखौ मानिगोन बियो लानजाय जानाय नङानो, थाम्फै सिबग्रा जानाय नङानो, मालायनि उन थांफाग्रा जानाय नङानो। सा खापसेनि थाखाय, बेदर दरसेनि थाखाय दसेयावनो थाइलाय बारलाय बाथ्रा बुंग्रा जानाय नङानो, खर'सो बानायगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। दाहार लाग्रा नङा, गुबुनखौ हेफाजाब होग्रासो बानायगोन। दिनै नोङो बे बाइबेल सिरिखौनो मिन्थिसेयावबो दिनै नोंनि जिबनाव बे बाइबेल सिरिया दिनै मानो खामानि मावाखै? मानो होनबा बे बाइबेलनि लिरनाय बाथ्राफोरा गोथां। जेरैबायदि बाइबेलाव लिरदों बिदिनो बियो इसोरा मावग्रा इसोर बियो। नाथाय जोंनि जिबनाव दिनै जोंनि सलिनाय, जोंनि मानिनाया दिनै जायनि थाखाय जोंनि जिबनाव दिनै बोर गैया। हालेलुया। प्रेज द लर्ड। बाहारनिफ्राय मानसिफोरखौ स्लिम स्लिम नुयो। दानो सासेजों रायलायलाय, दुखुनि मोदैखौ बसरनानै दानो रायलायगोन। आरो दिनै जों साफ्रोमबोनि न'खराव दिनै इसोरनि बोर नांगौ आरो फोरबुनि बोरासो गासै दुखुखौ गोजान खालामो। हालेलुया। नांगौना नाङा? मानिनानै सोलिगोन ना सोलिया? आं होनाखै दै। भिजननि उनाव खारनाङा, प्रफेसननि उनाव खारनाङा, हिलिंनि उनाव खारनाङा होननानै। आंनो बे मिनिस्ट्रिखौ मावखायो। नाथाय बाथ्राया जाहैबाय फोरबुनि बोसोनखौ सिगाङाव दोननानै मानिनानै सोलिथारनांगौ। मानियाब्ला बोर गैया। हालेलुया। नोंसिनि सेन्टाराव बोर नांगौना नाङा? फोरबुनि बोसोनखौ मानिग्रा जायाब्ला बोर फैया। हालेलुया। नाथाय दिनै गोबां सेन्टारफोराव माने बोर गैया, फोरबुनि बोसोनखौ इम्पर्टेन्ट होआ। हालेलुया। प्रेज द लर्ड। मानिगोन ना मानिया? मानियोब्ला बोर दङ आरो मानियाब्ला हले साव दङ। बाइबेला होनदों। दिनै सावखौ नांगौ ना बोरखौ नांगौ? आरो दिनै आं थांखांनायनि उनाव बिराद खाफाल गोनांलै, एबार बिहा मालाय एकदमबारे खेथि मावनानै इस्किनि हाजार खामायबाय होननानै। खाफालनि बाथ्रा नङा बियो। बै संसारनि मानसिफोरासो खाफालनि बाथ्राखौ रायलायो, नाथाय जों ख्रिस्टियानफ्रा बोरनि बाथ्रा। नों मानिनानै सोलिब्लानो नों बोर गोनां, नों मानिनानै सोलियाब्लानो नोंहा माबा माबि खहा जालांबाय थागोन। हालेलुया। बोरखौ नांगौना नाङा? नांगौ दा? मानिनानै सोलिग्राजों। हालेलुया। प्रेज द लर्ड। 2 नाम्बार पइन्टआव जोङो नायगोन लाभ द लर्ड। फोरबुखौ अननांगौ। गासैबो बुंनि फोरबुखौ गासिबनिख्रुइबो बांसिन अननांगौ। जिसुआ मा बुंदों मिथिगौ? सोरबाया जुदि गावनि
बिहिखौ गावनि गथ' गथायखौ गावनि धोन सम्पतिखौ आंनिख्रुइ जुदि बांसिन अनोब्ला बे आंनि मा जानो जयग' गैया होनदों हालेलुया बाइबेलनि बोसोना बुंदों दिनै सोरबाया जुदि आंनिख्रुइ बांसिन गावनि बिहिखौ गावनि गथ' गथायखौ बा गावनि धन सम्पतिखौ संसारनिखौ अनोब्ला बे जाहैबाय आंनि सेला जानो जयग' गैया होननानै दिनै जिसुआ बुंदोंना बुङाखै हालेलुया बे नङादि नोङो गावनि हिनजावजों थांनानै नांलायहैनांगौ बुलायहैनांगौ बे बाथ्राखौ बुङाखै नाथाय ओरैबायदि पास्टरबो दङ जेब्ला गोदान गोदान बाइक ओंखारजेनदोंमोन बाइक ओंखारजेननाय समाव बाइकखौ जेन थेन थाखा जमायनानै बारि बागान फाननानै एकदमबारे बाइकखौ बायनानै लायबाय हिनजावखौनो एफाबां अना एकदमबारे बे बाइकखौसो दख'ना गोदानजों खोबलायनानै दोनो सिखावा खावबाय नामा होननानै हुगारफा ओमफ्राय हिनजावा जादोंना लोंदोंना मादों खुनु खाथिरानो गैया आरो पास्टरफोराबो बेफोरबायदि आखलनि दङ हालेलुया आं मा होनदों बुजिदोंना बुजियाखै दिनै सोरबाया जुदि जिसुनिख्रुइ बांसिन संसाराव थानाय मानसिखौ बा बे संसारनि मुवाखौ अनोब्ला बे जाहैबाय जिसुनि सेला जानोबो जयग' गैया बेनिखायनो जोङो फोरबोखौ अननांगौ हालेलुया हौवा हिनजाव नांलायनो होआखै आङो नाय बयनिख्रुइबो गेदेरसिन हुकुमा बेनो जोङो फरायनि माथाइनि लिरनाय 22:37-40 आंनि उनाव बयबो बुंगोन जिसुआ बुंफिनबाय नोङो गावनि गोसो गोरबो गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन बे हुकुमा बयनिख्रुइ देरसिन आरो गोनांसिनथार नैनि गोनांसिनथार हुकुमा बेनो नोङो गावनि फारा फुरुसिखौ गावखौ बायदि अन मोसेनि गासै आयेन आरो नाबिफोरनि फोरोंनाय मानिया बे मोननै हुकुमावनो हाबजोबबाय हालेलुया फोरबोआ मोननैल' गिदिर हुकुम होदों सेथिया जाहैबाय गावनि फोरबो इसोरखौ गावनि गोसोजों गोरबोजों धन सम्पतिजों गासैजोंबो अननो हानांगौ आरो 2 नाम्बारा जाहैबाय गावनि फारा फुरुसिखौ गावखौ बायदि अननांगौ हालेलुया गावनि नुसुंसेनि मानसिया सोर गावनि खाथिसिनथाराव थानाय मानसिया सोर गावनि न'खरनि नंगौना नङा गावनि बिहि नंगौना नङा गावनि बिसाय नंगौना नङा गावनि गथ' गथाय नंगौना नङा आंनि न'खराव आंनि साखाथिसिनथाराव थानाय बेक्तिया सोर आंनि न'खरनि मानसि नंगौना नङा बिमा बिफा हालेलुया दिनै गावनि साखाथियाव थानाय गावनि फारा फुरुसिखौबो अननांगौ गावखौ जेरैबायदि अनो आरो फोरबोखौबो बयनिख्रुइबो जिउजों मोदोमजों आरो दंनाय मानिसिम जोङो अननांगौ बेनो गेदेरसिन हुकुमा हालेलुया दिनै नोङो फोरबोखौ अननो हागोन ना हाया दिनै नों फोरबोखौ जुदि अननो हायोब्ला दिनै नोङो फोरबोनि बोसोनखौ मानिनानै सोलिथारनांगोन नों जुदि फोरबोखौ अननो हायाब्ला दिनै नोंनि जिबनाव जाहैबाय इसोरनि बोरा माब्लाबाबो फैया नों फोरबोखौल' अनो होनगोन आरो गावनि हिनजावखौनो अननो हाया गावनि हौवाखौनो अननो हाया गावनि गथ' गथायखौनो अननो हाया बिदियावबो इसोरनि बोरा फैया बे मोननैखौ नोङो मानिथारनांगोन हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै अननो हागोन ना हाया इसोरखौ नाथाय जोंनि मानसिफोराथ' इसोर टिसोर मारगुलि लास्टावसो बोराय जाबासो धर्मखौ नांगौ सेंग्रा समाव मोदोम थानाय समाव गोसो बायदि हालेलुया बिदिजों न'खरा बोर फैया जिबनाव बोर फैया दिनै नोंनि मोजां देहा थानाय समावनो नोङो फोरबोखौ जुदि अनोब्ला फोरबोनि हुकुमखौ मानियोब्ला दिनै नोंनि बाखि समाव नोंनि उननि जोलैफोराव फोरबोआ दिनै नोंखौ बोर होगोन आरो आशीर्बाद खालामगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो जायानो फोरबोखौ अना बिनि न'खरावनो साव दङ आं साव होआखै दै आंखौ साव होदों होननानै बुंनाङा बाइबेलखौ फराय नोंसोरनो मोनगोन बाइबेलावनो लिरनाय दङ जोङो नायनि 2 Corinthians 16:22 आंनि उनाव बयबो फरायफागोन जायहा फोरबोखौ अना बियो साव होजाथों मारानाथा फै जोंनि फोरबो जायहा फोरबोखौ अना बियो साव होजाथों मारानाथा फै जोंनि फोरबो जायहा फोरबोखौ अना बियो साव मोनगोननो बाइबेलनि बायदिब्ला दिनै नों जुदि फोरबोखौ अनाब्ला फोरबोखौ सेथि जायगा होआब्ला नोंनि न'खराव
दिनै नोंनि न'खराव बोर फैनाय नङा, नोंनि न'खराव साव फैगोन। हालेलुया। दिनै फै जोङो फोरबोखौ अननो हागोन ना हाया? फोरबोखौ अननो हागोन ना हाया? अनगोन ना अना? हालेलुया। गावनि न'खरखौ इनिफ्राय अनगोन ना अना? गावनि मण्डलीजों अनलायगोन ना अनलाया? अनलायगोन ना अनलाया? गोबां मण्डलीफ्राव दिनै थैनि बाना, गावजों गाव मण्डलीनि मानसियानो बुलायलायनानै गिर्जा गावलायनाय जायो। बिदियाव दिनै फोरबोआ बोरै बोर होगोन बे मण्डलीफोराव? हालेलुया। दिनै गावनि न'खरावनो बुलाय सोलाय नांलाय खमलाय, फोरबोआ दिनै बोरै बोर होगोन? बिनिखायनो फै जोङो अनलायनि। आरो बे फोरबोआ होनदों आंखौ अन, अब्लानो नोंसोरो गावजों गावबो अनलायनो हागोन। हालेलुया। जायहा फोरबोखौ अना बे मानसिया अननोबो रोङा गुबुनखौबो, गावनि बिहिखौ गावनि न'खरखौबो अननो रोङा। आरो जायनो फोरबोखौ अना बिनि न'खरावनो साव दङ। फोरबोखौ नों जुदि अनोब्ला दिनै नोंनि न'खराव बोर दङ। हालेलुया। माबायदि बोर जोङो नायनि। 2 करिन्थियाननि 2:9 फरायनि आंनि उनाव। नाथाय शास्त्राव लिरनाय दं, इसोरखौ जायफ्रा अनो बिसोरनि थाखाय इसोरा जेखौ थाम थिम खालामदों बेखौ रावबो माब्लाबाबो नुवाखै एबा खोनायाखै आरो जाफुंगोन होननानै गोसोआव सानफेराखै। दिनै जायहा फोरबोखौ अनो बिसोरो मेगनजों नुफेरै, खोमाजों खोनाफेरै, गोसोआव सानफेरै बोरखौ थाम थिम खालामदों। सोरबाया जुदि फोरबोखौ अनोब्ला बिसिनि न'खराव, बिसिनि जिबनाव फोरबोआ बे बोरखौ होगोन। हालेलुया। नोंनि सानस्लाबि, नोंनि मावनो हास्लाबि, नोंनि हास्थायनायनि बाहेराव बे फोरबोआ नोंखौ फोजौगोन, उन्नति खालामगोन आरो आशीर्बाद होगोन। नाथाय नों फोरबोखौ अननांगोन। 3 नाम्बार पइन्टआव जोङो थांनि। हुम इउ विल सार्भ। जों ख्रिस्टियानफोरा सानो साबैसे सैतानखौ गियो, मोदायखौ? आखाइ दिखांलाय। खोमसि हराव 12 बाजियाव औवा सिङाव। हा? गिया? जोबथिं जाफेराखै? जाफेराखै? गिमारथारा? हा? हालेलुया। सोंबाथ' फ्राय मानसिया गिया होनगोन। ओइ हारसिं हाग्राबारियाव गारनानै दोनैबा आयौ मोदायसो फैबाय नामा होननानै गिनाया मा जालायगोन? आरो दिनै जोंनि मानसिफोरा, ख्रिस्टियानफोरा दिनै सैताननि टेम्पटेसनखौनो बिराद गियो। मोदाया आनजाद लाबोसिगोन। ओइ फास्टिं दाब्ला, बांद्राय आर'ज खालामब्ला, बांद्राय इसोरजों नांथाब्ला समयसा लाबोयो सैताना। बेखौनो गिनानै इसोरजों नांथाबा। आरो बाइबेलनि बायदिब्ला नोङो सैतानखौ गिनांगौनि जेबो बाथ्रायानो गैला। 1 जहननि लिरनाय चेप्टार 4:4 होनदों, जाय जिउआ आंनियाव दङ बेयो संसाराव थानाय जिउनिख्रुइ बोलोगोरासिननो। हालेलुया। दिनै जाय जिसुआ दिनै आत्मा जाबाय, पबित्र आत्मा जाबाय, बे पबित्र आत्माया जुदि नोंजों थायोब्ला आरो बे संसाराव थानाय जेसेबां गाज्रि आत्माफोर दङ बिनिख्रुइ बोलोगोरासिन नोंहा गिनांगौ गैया। हालेलुया। पलआ तिमथिखौ बुंदों, इसोरा दिनै जोंनो गिनायनि जिउखौ होआखै, नाथाय बोलो आरो अननायनि जिउसो होदों होननानै। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै नों आरो आंहा इसोरखौ फोथायनायनि उनाव जोङो सैताननि आनजादखौ गिनांगौ गैलिया। सैताननि बोलोखौ जोङो गिनांगौ गैलिया। नाथाय नोङो सैताननि बोलोखौ गिनांगौ जेब्ला नों मानिनानै सोलिया। इसोरजों थाया अब्लासो नों गिनांगौ। नाथाय नों इसोरजों जुदि थायोब्ला, इसोरनि लामाजों थाबायोब्ला, इसोरजों नोङो गोथारथियै जिउ खुङोब्ला, नोङो सैताननि नासयनायखौ, सैताननि आनजादखौ गिनांगौनि जेबो बाथ्रा गैया। हालेलुया। आरो आं दानि पल आरो तिमथिनि बाथ्राखौ बुंनाया 2 तिमथि चेप्टार 1:7 आंनि उनाव बयबो। मानोना इसोरा जोंनो गिनायनि जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानायनि जिउखौसो होदों। मानोना इसोरा जोंनो गिनायनि जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। बुजिबाय दा? आं आरो दानि बुंनाया 1 जहननि लिरनाय चेप्टार 5:18 थांनि। जों मिथिगौ इसोरनि फिसाफ्रा पापखौ मावबाय थाया, मानोना इसोरनि फिसाज्लाया बिखौ बासायनानै लाखियो आरो सैताना बिखौ दांनो हाया। आरो
सैताना बिखौ दांनो हाया आरो सैताना बिखौ दांनो हाया हालेलुया नों जुदि पाप मावबाय थायोब्लाथ' सैताना नोंखौ दांथारगोन मानो होनबा बाइबेलाव लिरनाय दङ सोरबाया जुदि पाप मावखुमानानै थायोब्ला बिनि न'खरा माब्लाबाबो सान्थि फैयानो बिनि जिबनाव माब्लाबाबो उन्नति फैयानो हालेलुया प्रेज द लर्ड सैताना दांनो हाया दिनै जाया पाप मावा सोरबाया जुदि रायलायनायजों बुंनायजों मावनायजों दांनायजों जुदि पाप जायोब्ला सैताना नोंखौ सानफ्रामबो आनजादाव खोलैगोन आरो नोंनाव समस्यानो जोबनाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड आरो सोरबाया पापखौ लाखुमानानै थायोब्ला बे माब्लाबाबो जिबनाव उन्नति जानाय नङानो सान्थि फैनाय नङानो बाइबेलाव नायनि ने काहिनि बुंदों सानगोन ने बिराद काहिनि रोंगौ बियो होननानै सानगोन हालेलुया प्रेज द लर्ड बोसोन बिजाबाव थांनि एबार बोसोन बिजाब 28:13 बेयाव प्रस्पार माने उन्नति जानाय नङा होनदों आवगायनो हानाय नङा देरहानो हानाय नङा सोरबाया जुदि पाप मावखुमानानै दङब्ला दिनै नोंनियाव जेसेबां आरज खालामब्लाबो हिलिं जानाय नङा आंनि जिसुआ मा बोलो गैया नामा नाथाय आंनि जिसुआ दिनै मानो नोंखौ सोखानो हाया खारना जाबाय नोंनाव जुदि पाप थायोब्ला नों जेसे बिब्लाबो खोनासंजानाय नङा पापजों बिनाय आरजखौ खोमाखौ फांथेनानैसो लायोनो बियो नाथाय इसोरनि खोमाया थसा नङा रोजा नङा हालेलुया दिनै जोंनि जिबनखौ मानो सैताना दांनो हायो खारना जाहैबाय जेब्लानो जोंनि जिबनाव पाप थायो अब्लानो बेमार आजाराबो फैयो अब्लानो जोंनि जिबनाव मा फैयो दुखु दाहायाबो फैयो सोरनिबा नखराव दिनै दुखु दाहा दङब्ला बेमार आजारा जुदि नासयदोंब्ला सानदो नोंहा माबा मोनसे गोसो सोलायनांगौ दङ पाप दङ हालेलुया आरो बे पापखौ नोङो सिखोमानानै दोनखुमानानै थायोब्ला नों जाहैबाय माब्लाबाबो इसोरजों खोनासंजानाय नङा आरो नोङो बिनि बिनायनि आरजखौ नोङो मोननाय नङा हालेलुया पाप सिमान लानाया लासिं सिंनि बाथ्रा नङा बे बासायजानायनिसो बाथ्रा जोंनि गोबां बर'फोरा सानो पाप सिमान लानाया लासिं सिं अपमान बोरै सिमान लानो इसोरनि सिगाङावलाय आरो पाप सिमान लानाया लासिं सिंनि बाथ्रा नङा पाप सिमान लानाया जाहैबाय नोरोगनिफ्राय बासिनानै सोरगोआव थांनायनिसो बाथ्रा बियो हालेलुया बिनिखायनो दिनै जोङो सैतानखौ गिनांगौ गैया पाप मावग्रा मानसियासो सैतानखौ गियो हालेलुया खोमसिनि लामाजों थाबायग्राया गोरोन्थि लामाजों थाबायग्रा मानसियासो दिनै सैतानखौ गियो नों जुदि गोरोन्थि लामाजों थाबायाब्ला गोथां इसोरनि लामाजों थाबायोब्ला नोंहा जिबनाव सैतानखौ गिनांगौ गैया हालेलुया 3 नम्बर पइन्टआव आं मा होनदोंमोन नों सोरखौ सेबा खालामगोन दिनै ओंखायनोथ' आं बुंखादों एडभान्सनो नों सोरखौ सिबिगोन बेयाव जाहैबाय इसोरजों आरो सैतानजोंबो कम्पेयार खालामाखै बाइबेलाव बेयाव इसोरखौ दोनबाय आरो बेयाव सैतानखौ दोनबाय बिदिबो बुङाखै हालेलुया सैताना अलरेडि जेनखानायसो आरो जायानो जिसुनि लामाजों गोथों लामाजों थाबायो सैथो लामाजों थाबायो बिखौ सैताना माब्लाबा फेजेननो हाखाला होनदों दांनोनो हायानो हालेलुया आरो जोंनि बाउन्डारियाव जिबौ फिथिखौजों अरजानाया आं आरज खालामलायनाखै थाबायबोनानै बाउन्डारियाव हाबफैनायावनो जुदि हिलिं जायोब्ला मा एसे बोलोग्रा इसोर बियो हालेलुया आरो नों जुदि इसोरनि लामाजों गोथों लामाजों थाबायोब्ला नोंखौथ' खुनु प्रटे सैताना दांनोनो हाखाया बिनिखायनो दिनै बाइबेलनि बोसोना नों इसोरखौ खुलुमगोन ना सैतानखौ खुलुमगोन होननानै बुङाखै ख्रिस्टियानफोरखौ इसोरनि मानसिफोरखौ हालेलुया इयाव इसोरखौ दोनदों आरो इयाव थाखाखौसो दोनदों नों सोरखौ खुलुमगोन होननानै बुंदों सानै मालिकआ सैतान मालिक आरो जिसु मालिक नङा हालेलुया जोङो फरायनि सोरखौ खुलुमगोन दा हिन्दीयाव बयबो फरायबागोन कोई मनुष्य 2 स्वामियों की सेवा नहीं कर सकता क्योंकि वो एक से बैर और दूसरे से प्रेम रखेगा वो एक से मिला रहेगा और दूसरे को तुझ जानेगा तुम परमेश्वर और धन दोनों की सेवा नहीं कर सकते नों इसोरखौ खुलुमनो ना धोनखौ खुलुमनो होनदों हालेलुया प्रेज द लर्ड जिसुनि गोथार थैजों बायख' जानाय मानसिनि थाखाय
सैतानाबो बिसारु नंला, सैतानाबो मालिक नंला। हालेलुया। दा इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरनि थाखाय सानैल' मालिक गसंनानै दङ। सासेया जिसु मालिक आरो सासेया धोन मालिक, थाखा। हालेलुया। गोबां मानसिफोरा दिनै थाखाखौ होसोनानै जिसुखौ खुलुमाखिसै आरो गोबां मानसिफोरा दिनै जिसुखौ खुलुमनानै न'निफ्राय हा हु होजायालासिनो बारि बागान गारनानै खारनानैब्लाबो जिसुखौनो मालिक खालामनानै सान्थियै संसार जागासिनो दङ। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै? बाइबेलाव नोङो सैतानखौ खुलुमनो ना जिसुखौ खुलुमनो लिराखै? नों धोनखौ खुलुमनो ना नोङो इसोरखौ खुलुमनो होननानैसो लिरदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै जोंनो थाखा फैसाखौ नाङा बिदि नङा। थाखा फैसाखौ नांगौ, नाथाय नोङो थाखानि थाखायनो गासैबो गाज्रिखौ मावजोबनो हायो। माने नों जाहैबाय थाखाखौनो इसोर बानायनानै खुलुमगासिनो। हालेलुया। दिनै गोबां मानसिफोरा दिनै सानदेनि समाव सोरबा जुदि गारिनि बिजनेस दङब्ला, माबा मोनसे बिजनेस दङब्ला, सानदे समावसो एकदमबारे मा जागोन, बांसिन रिजार्भ फैगोन, कास्टमार फैगोन, मा फैगोन, दखाना बांसिन सानदेयावसो सेल जागोन आरो गिर्जायाव थाङालासिनो थाखानि थाखायनो एकदमबारे सानदेखौ एबसेन्ट खालामलायगोन। दा बे मानसिफोरखौसो होनदों, नों सोरखौ सेबा खालामनो? इसोरखौ सेबा खालामनो ना नोङो धोनखौ सेबा खालामनो? हालेलुया। प्रेज द लर्ड। आं होनदोंना इसोरनि बोराव अनलि धोनल' गैया, इसोरनि बोराव जाहैबाय दुखु गैदेरानो। दिनै नोंनियाव इसोरनि बोर दङब्ला नोंनियाव थाखाबो दङ आरो नोंनियाव दुखु खस्थ'बो गैया। नाथाय खायसे मानसिनियाव थाखाल' दङ नाथाय दुखु खस्थ', बे मानसिनियाव बोर गैया। अबेखै थांदो नोङो दा? हालेलुया। आं बेखौनो सोंनोसै, नोंनो अनलि थाखाखौल' नांगौ ना नोंनो इसोरखौ सिगाङाव दोननानै आरो इसोरनि जगायनाय गासैखौबो नांगौ? बुजिदोंना बुजियाखै? होमबालाय जोंनि ख्रिस्टियान मानसियालाय माथो बै मा होनो भुटाननिफ्राय गोजा बारहोलायनो हायो। बे जेसेबां जिसुखौ फोरबो होनब्लाबो बे मानसिया थाखाखौसो इसोर होननानै खुलुमगासिनो। सानदेयावलाय प्रेस तालाव हालेलुया होननानैलाय माथो जानो? हालेलुया। बुजिदोंना बुजियाखै? हालेलुया। बुजिदों दा? हालेलुया। दिनै इसोरनि बेसेना बुंदों, सैतानाथ' दांनोनो हाखाया दिनै नोंखौ। खाथिं बुङै लोगो, सैतानाथ' नोंखौ दांनोनो हाखालानो। गोथों लामाजों इसोरनि बोसोनजों थाबायब्ला सैतानाथ' नोंखौ फेजेननोबो हाखालानो। नोंनियाव थानाय जिउआ संसाराव थानाय जिउनिख्रुइ देरसिन जाखाबाय। नाथाय नोङो जिसुखौ नागारनानै संसारनि थाखा फैसाखौ बांद्राय होसोयोब्ला सैताना नोंखौ जोख्लायबाय। हालेलुया। अब्लानिया नोंनि थाखायाबो बासायनो हाया, नोंनि खानदानाबो बासायनो हानाय नङा नोंखौ। बिनिखायनो नोङो इसोरजों थायोब्ला नोङो मान सन्मानबो मोनगोन, थाखा फैसाबो नोंनियाव थागोन, बारि बागानबो थागोन आरो न'खराबो सान्थि थागोन। हालेलुया। बिनिखायनो नोङो थाखानि उनल' खारनाङा। जिसुनि उन खारोब्ला थाखाबो फैगोन, अनलायनायबो फैगोन, गोजोन देहाबो फैगोन, गोजोन न'खरबो फैगोन आरो नोंनि जोलैयाबो बोर गोनां जागोन। हालेलुया। नाथाय नोङो जिसुखौ नागारनानै थाखाखौ इम्परटेन्ट होयो, प्रग्राम जादों दान होआ, जोबस्रांजोबगोन, थाबाय था, थाखाखौनो इसोर खालामनानै खुलुम। थाखानि थाखाय गासैखौबो खालामजोबनो हायो, थाखा मोनबानो जायो। हालेलुया। आरो बेफोरबायदि मानसिनि सायाव फोरबुनि प्रटेक्सना थाया, फोरबुनि बोरा थाया। आरो बेफोरबायदि मानसिया माबा मोनसे जायोब्ला फोरबुनिफ्राय जेसेबां आर'ज खालामब्लाबो एन्सारखौ मोना। बिनिखायनो सैनाङो, गेब्ले गेब्ले जानाङो। बिनिखायनो फै, फोरबुखौसो जोङो सेबा खालामनांगौ। हालेलुया। बिनिखायनो जसुवाया बुंदों, जसुवा 24:15, जसुवाया बुंदों, नोंसोरो दिनै सैताननि लामाजों थाबायोब्ला थाबाय, नाथाय आं आरो आंनि न'खरखौ लानानै आं हले सैथो इसोरखौसो खुलुमगोन होनदों। हालेलुया। दिनै जोंनि फोथायनायाबो बिनो जानांगौ। संसारा जिखि बुङा मानो, जिखि फान्दाया मानो, दिनै आं हले आंनि न'खर गथ' गथायखौ लानानै सैथो लामाजोंसो थाबायगोन। हालेलुया। आरो बेफोरबायदि मानसिखौ दिनै इसोरा बोर होनो नेनानै दङ। दिनै फोरबुआ बोर होनो थाखाय कनजुस खालामा, आलसिया खालामा। दिनै बियो जोंनि गोसोखौ नायो। हालेलुया। जों जेब्ला फोरबुखौ सेथि जायगा दोनगोन, फोरबुखौ अनगोन आरो बेखौ मानिनानै सोलिगोन, अब्ला फोरबुआ जोंखौ बोर माब्लाबाबो होआलासिनो थानाय नङा। दिनै बोरा जोंनि जिबनाव फैगोन। नाथाय गोसोआव लाखि, सैतानाबो नोंनि बिसारु नंला दा। नोंनि बिसारुआ थाखा आरो इसोर बा धोन आरो इसोर। दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा दिनै सैथोखौ मोननायनि उनावबो गोबां इसोरनि
हाबा मावनाय महिमाजों सुफुंजानाय दिनै मिराकल्सखौ मावखांनायनि उनावब्लाबो बिसोरो थाखानि थाखायनो दिनै गावनि एनयन्टिंखौ खोमानानै लादों दिनै जोंनि गोबां बर'फोरा हालेलुया जेब्ला नोङो मिनिस्ट्रियाव फैयै मोनसे लेभेल सौफैयो जेराव माने नोङो थाखानि मोनसे लामाखौ मोनो आरो बेयावनो जुदि नों आन्दायनानै थायोब्ला नों आन्दायबाय हालेलुया प्रेज द लर्ड आरो इयावनो लास्टआव होनसिगोन सिगाङाव आंजोंबो हिलिं जायोमोन नोंसोरनि सिगां आंनो हिलिं खालामग्रामोन नाथाय दा आं खालामलिया बिरि सोबनानै मेगदुल लोंनानै फाग्ला दै लोंनानैसो डायलग मारिग्रा गोबां बर'फोरखौ आं नुदों हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो फै जोङो फोरबोखौनो अनगोन फोरबोखौनो खुलुमगोन आरो फोरबोखौनो मालिक खालामगोन अब्लानिया थाखा धोन सम्पति मान सन्मान गासैबो फैगोन नाथाय नों थाखाखौ होसोग्रोयोब्ला फोरबोखौ उनाव दोनोब्ला नोंनि न'खर नोंनि गथ' गथाय जोबस्रांलांजोबगोन हालेलुया दिनै सोरनिबा हिनजावा सोरनिबा बिहामजो जाहैगोन दिनै सोरनिबा बिजामादैया सोरनिबा बिजामादै जाहैगोन दिनै खुनु बेफोरनि हिसाब थानाय नङा न'खरखौ सिफायजोबगोन दिनै बेनिखायनो फै फोरबोखौ सिगाङाव दोनोब्ला फोरबोआनो बासायनानै लाखिगोन जोंनि न'खर गथ' गथाय जोंनि मोजां देहा जोंनि बारि बागानखौ जानांगौ खैफोदनिफ्राय दिनै फोरबोआ बासायगोन बेनिखायनो फै जों फोरबोनि लामाजों थाबायनि नाम्बार 4 जों बे मुगायाव मोदोमनि आरो जिउनिखौ सिनायनो रोंनाय जानांगौ दा जोङो जिसुखौ फोथायनायनि उनाव केथलिक बाप्टिस्ट रिभाइभेल बिदि नङा जिसुखौ फोथायनायनि उनाव खालि मोननै ग्रुपनि मानसिफोर दङ सब डिनोमिनेसनावनो बेनिखायनो बाइबेलाव डिनोमिनेसननि बाथ्रायानो गैया खालि जिउनि आरो मोदोमनिल' बाथ्रा दङ हालेलुया आरो बे मुगाया जाहैबाय जिउनि मुगा प्रेज द लर्ड बेयाव बाप्टिस्टनिखौ बाप्टिस्टनि एक्सट्रा फजनो बिलिभार्सनिखौ एक्सट्रा फजनो बिदिनि बाथ्रा नङा बेयाव जाहैबाय जेसेबां दंब्लाबो दा नों मा मण्डलिनि मेम्बार बेजों आंहा मतलब गैया बेयाव जाहैबाय सोरबा जिउनि दङ आरो सोरबा मोदोमनि दङ हालेलुया आरो बे मुगायाव जाहैबाय जोङो जिउनि आरो मोदोमनिखौ जोङो सिनायनो हानांगौ नङाबा दिनै मोदोमनि मानसिफोरा दिनै नोंखौ आन्दायहोगोन हालेलुया जोंनि बर'फोराथ' अबावबा अन्थाइनि दै ओंखारनो होनब्लानो रिजार्भ लालायनानै होसोलांखायो अबावबा एकदमबारे दंफां मुरायानो माबा बेरदों होनब्लाय होलांखाबाय हामो गायो फालासेयावनो गायो होनलायलाङो हिन्दु ख्रिस्टियाननि बाथ्रा नङा इयो जाथि गथ' मोनसे सेन्टिमेन्ट दंखायो बर'फ्रा हालेलुया थ' बिनिखायनो बे मुगायाव जाहैबाय नोङो जिउनि आरो मोदोमनिखौ नोङो बासिनो रोंनाय जाथारनांगोन जिउनि ख्रिस्टियान आरो मोदोमनि ख्रिस्टियान जिउनि फोरोंग्रा आरो मोदोमनि फोरोंग्राखौ नोङो सिनायनो रोंनाय जानांगोन नङाबा नों आन्दायगोन हालेलुया गोबां मानसिफोरानो दिनै जिउनि आरो मोदोमनिखौ सिनाया आर'ज खालामनायाव हिलिं जाबाय माने सानो बे एकदमबारे आत्माजों सुफुंजानाय बेक्तिथार ओंखायनोथ' बिदि जादों प्रफेसि बुंबाय मानलाय सानो बे एकदमबारे जिउनि मानसिथार आरे गिफ्टआ जाहैबाय गिफ्ट साबैसे हाबा जादों आखाइ थिखांलाय ओमफ्राय बे हाबायाव 10-15 थाखानि जगब्लाबो पेकिं खालामलायनानै लांदोंना लाखै हा लांदों दा होमबा बे हाबायाव नोङो नोंजों मोजां थानायखायसो हाबानि समाव नोंखौ इनभाइट खालामदों लेंदों नंगौना नङा थेवब्लाबो नोङो बै आं हाबायाव होनाय गिफ्टखौ लाबोफिन होननानै बिफिनो जानो नों जुदि खोस्लि होदोंब्ला बेखौ मालाय ओंख्रि संनायाव बाहायबाय थाबाय नों बाल्थिं होदोंब्ला मालाय दै रोगानायाव बाहायबाय थाबाय नंगौना नङा नोंजों दुश्मनि जाब्लाबोथ' नोंथ' बिफिननानै लाया गिफ्ट होबाय नालाय होथारबाय दिनै सोरबाया जुदि इसोरनि लामाजों थाबायदोंब्ला इसोरनियाव जुदि बिनानै जुदि बियो हिलिंनि बोरखौ प्रफेसिनि बोरखौ जुदि मोनबायब्ला आरो बियो उनावहाय बोरखौ मोनखांनायनि उनावब्लाबो हिलिं खालामबाय थानायावनो जुदि इसोरनिफ्राय जुदि गोजान जानानै पाप मावबायब्ला थेवब्लाबो इसोरा बिनि गिफ्टखौ बोखानानै लाफिना बिबेसाराव थाबाय थानानैनो हिलिं खालामग्रा मानसिबो दङ पास्टरबो दङ गावनि प्रेयार सेन्टारावनो रेप खालामनानै बेखौनो आर'ज खालामनानै हरग्राबो मानसि दङ डेन्जार बुजिदोंना बुजियाखै भिजन नुबाय थागोन आरो गुबुनजों बेलेग सोमोन्दो गाज्रि सोमोन्दोआव थांगोन थेवब्लाबो बियो आरो मिनिस्ट्रि मावगासिनो बिदि गोबां दङ गिफ्ट बाइबेलाव होनदों गिफ्टसो बियो गोथार जिउनि गिफ्टखौ होनायनि उनाव लाफिना नाथाय सानसे इसोरा बिसार खालामगोन आरो बै गिफ्टल' बाहायग्रा मानसिफोरखौ होनगोन आं नोंखौ सिनाया गोथाङै थानाय समाव नोङो आंनि आफानि इच्छा बायदि नों थाबायाखै नों आंनिफ्राय दूर ह होननानै माथाइनि लिरनाय चैप्टार 7 21 निफ्राय 23 बे मानसिफोरखौनो बुंगोन हालेलुया दा जाहैबाय आं बुंदों आं गिफ्टनि बाथ्राखौबो बुङाखै दा आं बुंनो नागिरदों जिउनि आरो मोदोमनिखौ सिनायनो नांगौ हालेलुया बिसोरनि आखलखौनो बेलेग नुखायो
मोदोमनिखौ मोदोमनि रोखा नुखायो आरो जिउनिखौ जिउनि रोखा जोङो सिनायनो हाखायो। हालेलुया। जोङो फरायनि बाइबेलनि बेसेनखौ रमान चैप्टार 8 5-8 जायफ्रा मोदोमनि थोननाय बायदि थाबायो बिसोरनि गोसोआ मोदोमनि हास्थायनायजों सदब जायो आरो जायफ्रा गोथार जिउनि थोननाय बायदि थाबायो बिसोरो जिउनि हास्थायनायखौ ल' हामलायो। जायहा मोदोमनि हास्थायनायजों सदब जायो बियो थैयो नाथाय जायहा इसोरनि जिउनि सिङाव थायो थारैनो बियो गोथां आरो सान्थिखौ मोनो। बिनिखायनो बाथ्राया बेनो सोरबाया मोदोमनि हास्थायनायजों सदब जाब्ला बियो इसोरनि बिसारु जायो मानोना बियो इसोरनि आयेनखौ मानिया आरो बियो मानिनोबो हाया। जायफोरा मोदोमनि हास्थायनाय बायदि थाबायो बिसोरो इसोरखौ खुसि खालामनो हाया। दिनै सोरबाया जुदि मोदोमनि थोननाय बायदि थाबायोब्ला बे जाहैबाय इसोरखौ खुसि खालामनो हाया आरो मोदोमनिजों थाबायग्रा ख्रिस्टियानफोरा दिनै बेसोर जाहैबाय थैनायखौसो मोनो, नोरकखौसो मोनो। हालेलुया। नाथाय सोरबाया जुदि जिउनि थोननाय बायदि जिउजों दैदेन जानानै जुदि थाबायोब्ला बिसोरो जाहैबाय सान्थिखौ मोनो आरो गोजोननायखौ मोनो। हालेलुया। दिनै मोदोमनि ख्रिस्टियान आरो जिउनि ख्रिस्टियानखौ जोङो नायनि गालातियाननि लिरनाय चैप्टार 5 18-23 नोङो गोथार जिउजों दैदेन जायोब्ला नोङो आयेननि सिङाव नङा मोदोमनि मावनायफोरखौ रोखा नुनो मोनो। जाय मानसिफोरा दिनै मोदोमनि ख्रिस्टियान बिनि मावनायफोरखौ रोखा नुनो मोनो। नाय मा बियो बेफोरो जाबाय जिनाहारि खालामनाय, एसे गोसायै बुं, जिनाहारि खालामनाय, जिनाहारि खालामनाय, गाज्रि मावनाय आरो लांसुनिया हाबाफोर, मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय। मानसिफ्रा बिसारु जाज्लायो, मानसिफ्रा बिसारु जाज्लायो आरो गावजों गाव नांज्लायो। बिसोरो मेगन साज्लायो, राग जोंज्लायो आरो गावनिखौल' नागिरो। बिसोरो गावस्रालायनानै गुबुन गुबुन जाज्लायो। बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया। लोंग्लुङो, लोंग्लुङो। मा लोंनायनि बाथ्रायलाय? जौनि बाथ्रा, द्रांकार होनदों। लोंग्लुङो आरो फेग्लुङो आरो बेफोरबायदिनो गाज्रि हाबाफोर मावो। सिगाङाव बुंखानाय बायदि दाबो आङो नोंसोरखौ साबधान होयो। जायफोरा बेफोरबायदि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। मोदोमनिजों थाबायग्रा मानसिफोरा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङानो। आरो जोङो नायनि नुजा होजानायनि 21नि आटखौ। नाथाय टिख'फोर, फोथायैफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलैग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। हालेलुया। दा मोदोमनि आरो जिउनि ख्रिस्टियानखौ नायदो नोंसोरनो। नोंसिनि मण्डलीयाव साबैसे मोदोमनि ख्रिस्टियान दङ, साबैसे जिउनि दङ? सोरबाया जुदि मोदोमनिजों थाबायोब्ला सानदो
बियो हालेलुया प्रेस लर्ड होनबाबो नोरगोआवसो थांगोन मानो होनबा सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होनदों थगायग्राफोरनो खाथिनिखौ सोंलाय ओइ लोगो नों थगायना थगाया थगायोबा हले जोंनाय अरासो नोंनि बाख्रि जागोन थाहैनांगोन नोङो इयावनो हालेलुया ख्रिस्टियानफोराथ' थगायनायखौ बिराद सिम्पोल सानो आरो फिसा थगायनाय बा गिदिर थगायनाय बेजों बाथ्रा गैया थाम्फै अरब्लाबो मेलेरिया जानानै थैना थैया हा देंगुआ थाम्फैनिफ्राय नंगौना नङा जिबौ अरब्लाबो थैना थैया मैदेर गाथारब्लाबो थैना थैया मैदेरखौ गिदिर जुनारखाय नुनानै बिराद गियो थाम्फैखौ फिसा साननानै अरहोयो बेयावनो आसामाव नोङो इयारलि खैजोन मानसिया मेलेरियाजों थैयो थाम्फैनि थाखाय नों हिसाब लालाय मैदेरजों जेसेबां थैयो बिनिख्रुइ बांसिन थाम्फैजोंसो थैयो हालेलुया गरम बोथोर फैबा मिन्थिगोन मैदेरजों थैनायखौथ' जोङो निउसाव मिन्थिखायो बर'फोरा साबैसे थैदों दाखालि बावैसो सोरबा हिनजाव मानसि थैदों नाथाय थाम्फैजों थैनायखौथ' रावबो रिपर्ट होआ मेडिकेलाव लांनानै मेलेरिया जानानै डेंगु जानानै हालेलुया दा जों सानो बिदेशाराव थांबा मार्डार खालामबाथाय पाप जायो थगायनाया पाप जाया थगायनायाबो नोङो मेलेरिया जेरै फिसा थाम्फैजोंनो थैयो बेफोरबायदिनो थैगोन हालेलुया दा नोङो सासे पास्टर होनो हिलिं खालामग्रा होनो थगायो सानदो बियो मोदोमनि ना जिउनि मोदोमनि ना जिउनि हालेलुया मोदोमनि ना जिउनि आं होननाय ना बाइबेला होननाय आं होनदों ना बाइबेल होनदों बानजिदा होनदों ना बाइबेला होनदों हालेलुया आखायाव गोथार बाइबेल लायो बेमारिफोरखौ आरज खालामो हिलिं जायो आरो नोंसोरो साननोसै थगायनायखौ मिन्थिब्लाबो इसोरानो मावगासिनो माथो जिउनि मानसि होननानै नाथाय बे जाहैबाय गिफ्ट लोगोफोर गिफ्टखौ लाफिना गिफ्टआ जाहैबाय गावनि थाखाय नङा गुबुननि उन्नतिनि थाखाय होनदों मण्डलिनि उन्नतिनि थाखायनो हालेलुया नाथाय आत्मिक जिबना जाहैबाय बेक्तिगत जिउजों दैदेनजानाय जाहैबाय बेक्तिगत गोथारथिया जाहैबाय बेक्तिगत सैथोथिया जाहैबाय बेक्तिगत रावनिबो थाखाय नङा बियो हालेलुया दिनै बेक्तिगत बिसयासो नोंखौ सोरगोआव लांगोन गुबुननि थाखाय जिथु इसोरा बोर होदों हिलिं गिफ्ट माने आंनाव दं माने बे आंनि बेनिफिटनि थाखाय नङा बे जाहैबाय नोंसोरनि लाबनि थाखायसो मण्डलिनि लाबनि थाखायसो बिबायदि हालेलुया प्रफेसिया आंनि थाखाय नङा आंनि लाबनि थाखाय नङा बे जाहैबाय मण्डलिनि उन्नतिनि थाखायसो बियो लाबनि थाखायसो नाथाय बेक्तिगतआ जाहैबाय गोथारथि नंगौना नङा सैथोथि नंगौना नङा बोसोनखौ मानिनाय नंगौना नङा आरो बे बेक्तिगत बिसयासो जोंखौ सोरगोआव लांगोन आरो बेक्ति इसोरजों बोसोनजों सोमोन्दो नंगौना नङा जों बेखौसो नायनांगौ हालेलुया आं बुंनो गोसो गैया गोबां पास्टरफोर दङ गोबां रेभारेन्डफोर दङ गोबां हिलिं खालामग्राफोर दङ सासे सासेनि नामखौ उमुगा रैसो रैसो प्रमान दङ होननानै जुदि खोन्थानांगौब्ला नोंसोरो आसरित जागोन बेनिखायनो आं सोरबा सासे बेक्तिनि आङो एगेन्स्ट खालामनो बदनाम खालामनो फैयाखै नाथाय आं बिखौनो फोरोंनो फैदों गिफ्टखौ नायनो नाङा बेक्तिखौसो नायनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड खोथाखौ बुजिदों ना बुजियाखै आंनियाव थानाय गिफ्टखौ नायनानै फाग्लि फाग्ला जानाङा आंनि केरेक्टारा इसोरजों मिलायदोंना मिलायाखै बाइबेलजों मिलायदोंना बिखौ नायनानैसो आंनि उन थाबायखानांगौ हालेलुया जों मानो बे बाथ्राखौ बुङोब्ला जों जाहैबाय प्रेक्टिकेल गाव मिनिस्ट्रि दङ जोंहाबो गिर्जा दङ जोंहाबो मेम्बार दङ ओइ सोरनिबा बायदि जोङो न'खरनै न'खरथाम मेम्बार लानानै जोङो गिर्जा सालायनानै गोसो बायदि सैमा फाग्ला बायदि गिदिं गिदिं गावखौ मोजां मोजां देखाय फाग्ला बिदि पास्टर नङा जोङो जोंनि आन्दाराव चार्चेसफोर दङ हालेलुया आरो दासिमबो जाहैबाय जोंनि आन्दाराव जेनेबा चार्चेसफोर दङ न'खरफोर दङ दा जोंनि लकेल चार्च खिनियावनो 150 जननिबो बारा मेम्बार दङ 160 जन आरो जोंनि ब्रान्च चार्चेसफोर दङ जोंनि मिनिस्ट्रिनि आन्दाराव आंनि आन्दाराव पास्टरफोर दङ इभान्जेलिस्टफोर दङ टिमफोर दङ हालेलुया आं इयाव गावखौ थगायनानै प्रिचिं खालामबा आंनि लोगोफोरा आंजों थाफागोन इसोरो गिदिंफागोन इसोरो एफा खस्थ'नो हालेलुया मानो सिखाव सेरेब बायदि हारसिं हारसिं गिदिंनानै गावखौ बिराद गिदिर गिदिर मिनिस्ट्रि मावग्रा होननानै बुङो नाथाय मानो लोगो लांफानो हाया मानो हारसिं हारसिं सिखाव बायदि गिदिङो आंहा दाउट थायो बेफोरबायदिखौ हालेलुया बुजिदोंना बुजियाखै ओंखायनो जोंनि बर'फोरा आन्दायनायनि सम नङा बियो जिउनि मेगना गेवनायनि सम दिनै बे बेथेस्दा प्रेयार सेन्टारा जिउनि मेगना गेवनायनि सम
हालेलुया बोर जुदि नांगौब्ला सैथोआव थाबायग्रा जानांगोन हालेलुया आखला बाइबेलजों मिलायनांगोन आत्मिक जानांगोन गिबनि फाग्ला फाग्लि जायोब्ला गिबालाय मा नों गाङोब्ला मोनगोन हुसियार जा जोबनाय मुगायाव आन्दायगोनबो हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै बाइबेलनि बायदिब्ला जिउनि आरो मोदोमनिखौ रोखा नुनो मोनो आरो जुदि नों जिउनि मानसिब्ला जिउनि मानसिनि मावनाया जाहैबाय जेब्लायबो बाइबेलजों गोरोबगोन आरो नों जुदि जिउनि मानसि नङाब्ला ओरैनो गिबल' लादोंब्ला नोङो हिलिं मिराकल गरम गरम जाबाय आरो दसे उनावनो स्रां आरो दासिमबो जोंनि मानसिफोरा सैथोखौ खोन्थाब्लाबो दानो बेफोरबायदि मानसिखौसो सापर्ट होगोन आरो बिदिखौसो नोंगौ होननानै थागोन उनावहाय सेस जिसुखौ फैनोसै होननानै माथो जि गुफुर गुफुर गाननानै नेनानै बोरो जिसु फैनाया हालेलुया सोर प्रफेट बिलाइ जिसुनि फैनायखौ मिन्थिग्रा बबे बाइबेलाव लिरनाय दङ आनखि जिसुआ गावनो मिन्थियानो आफानि आखायावसोनो बिनि नैथि फैनाया जोमैसिम जोंखौ लांनो फैगोना सिमांजोंब्लाबो दर्शनजोंब्लाबो दिनैनि 12थायावनो जिसुआ फैथारसिगोन होननानै रावबो बुंनो हाया बियो जेसे बियो बोसोर बोसोर फास्टिं थानानै गावखौ जेसे गोथार खालामा मानो होनबा बे अधिकारखौ रावनोबो होआखै बाइबेला क्लियार बाइबेलाव लिरनायनि बाहेरा नों प्रफेसि खालामबा बे जाहैबाय फल्स प्रफेट हालेलुया बुजिदोंना बुजियाखै बाइबेलनि बारगा सोरबाया जुदि प्रफेसि होयोब्ला बे जाबाय नोंखाय सैथोखौ बुङो जों हले नोंसोर जोंनि बोसोनखौ खोनासं लागिदा सं जोंहा दायथ' दङ सैथोखौ प्रसार खालामनांगौ सैथोखौ बुंनांगौ जिउनि मेगनखौ जोङो खेवनांगौ मानसिफोरखौ हालेलुया बिनिखायनो सिरि मोननायनि सम बियो आन्दायनाङा खाथिनिखौ बुङै लोगो आन्दायनाङा गिबा नोंबो मोनगोन नों नांथाबनानै बियोब्ला नाथाय नोङो इसोरनिफ्राय गोजान जाब्लाबो इसोरा नोंनि गिबखौ बोखारनाय नङा मानो होनबा गिब नालाय होखाबाय खिन्थु गिबखौ लानानै नोङो सोरगोआव हाबनो मोना जिसुआ नोंखौ होखारहरगोन आं नोंखौ सिनाया नों आंनि बाइबेलनि बोसोन बायदि थाबायाखै होनगोन हालेलुया दा जोंनि मानसिफोरा होनदों नोंनो गिबखौल' नांगौ ना नोङो जिउनि मानसि जानो हास्थायो जिउनि मानसि जानो ना गिबखौल' नांगौ नोंनो गिबखौल' नांगौ आन्दायगोन नोङो गिबखौल' नांगौब्ला गिबखौल' नांगौ जिउनि मानसि जायोब्ला नोंनो जाहैबाय हिलिंआबो नोंजों थांफाखागोन प्रफेसियाबो नोंजों थांफाखागोन भिजनाबो नोंजों थांफाखागोन नों जेब्ला जिउनि मानसि जानानै आवगायलांबाय थागोन इसोरा मा जागोननि सिगां खोन्थाजोबखागोन हालेलुया प्रेज द लर्ड आं बिनिखायनो आं बिखौ बुङादि आंनो राइट आंनो रोंजोबथारगौ बिदि नङा खिन्थु आंबो जिउनि मानसि जानानै आवगायलांगासिनो हालेलुया बे जिउ दावहायाव आंबो गाज्रिनिफ्राय गोजानाव थानानै गावखौनो थामथिम खालामगासिनो हालेलुया आंबो नोंखायनिफ्राय गावखौनो गोजानाव दोननानै आंबो जिउनि मानसि जानो आंबो आवगायबोगासिनो हालेलुया दिनैनि मुगाया सिरि मोननायनि मुगा हालेलुया बुजिदों दा जिउनि मानसि जागोन ना जाया जागोन ना जाया दिनै जागोनल' होननानै आरो गाबोन इसोरजोंनो सोमोन्दो गैयाब्ला आरो दिगदार जालायगोन दिनैथ' आं सोरखौबा आर'ज खालामगोन पाक्का आंनाव थानाय बोराथ' थालांखागोन नाथाय बोर थालांनायनि उनावब्लाबो नों जुदि जिउनि मानसि जायाब्ला नों बेखौ बाहायबाय थागोन नाथाय हिसाब खिथाबा नोंनिया बिराद गाज्रि जागोन बिनिखायनो नुदोंना खायसे मानसिफोरा इसोरनि हाबा मावनानै दिनै न'खरा आलाय सिलायसो जादों पास्टरफोरनि हिनजावखौ दिनै सोरबाया खावनानै लांदों इभान्जेलिस्टनि हिनजावखौ दिनै सोरबाया खावनानै दिनै मानो जिउनि मानसि जानांगौ हालेलुया गुबुननि सिगाङाव गावखौ धोर्मिक देखायफ्लानानै गाव जुदि जिउनि मानसि सैथो मानसि अरिजिनेल मानसि जायाब्ला बे समस्या फैगोन दिनै बोरनि इसोरखौ मोननानैब्लाबो नोंनि न'खराव बोर फैनाय नङा हालेलुया दिनै सान्तिनि इसोरखौ मोननानैब्लाबो नोंनि न'खराव सान्ति फैनाय नङा नोंनि जोलैयाव दिनै सान्ति फैनाय नङा बिनिखायनो आं बेखौनो खावलायो जिउनि मानसि जानि हालेलुया खाथिनिखौ बुङै लोगो जिउनि मानसि जानि देखायफाग्रा नङा ओरैनो दिन्थिफ्लाग्रा नङा नाथाय जिउनि मानसि जानि सैथो मानसि जानि हालेलुया बुं मानोना आफाया सैथो बिनिखायनो सैथो मानसि जानि हालेलुया बुजिदोंना बुजियाखै प्रेज द लर्ड बाइबेला बुंदों सोरबाया जुदि पापखौ थाखुमानानै दोनखुमायोब्ला बिनि जिबनाव बिनि मिनिस्ट्रियाव माब्लाबाबो प्रस्पार जायानो बारायलाङानो जोंनि मिनिस्ट्रिखौ नोंसोर इउटुबाव नुनानै साननांगौ बिराद बेकग्राउन्ड दङ बिराद माने बुहुत सापर्टजोंसो बिसोरो बिदि मावदों नङा जों जिर'निफ्राय रावनिफ्रायबो सापर्ट लायालासिनो दिनै फोरबोनि खामानिखौ जोङो फसंदों हालेलुया खम बैसोआवनो फोरबोआ बुहुत जायगायाव बाहायदों बुहुत
खामानियाव बाहायदों आंखौ दिनै। खारना जाहैबाय जों जाहैबाय जेब्लायबो सैथोथिखौ जोङो नोजोर बोयो। हालेलुया। जों जाहैबाय नों जुदि सासे इसोरनि खामानि मावग्रा होनोब्ला नोंनि मा टेलेन्ट दङ जोङो बेखौ लानानै जोङो बोदोर बावलि जाया, नाथाय नोंनि आखला जिसुनि बाइबेलजों जिसुनि बुंनायजों गोरोबोना गोरोबा जों बेखौबो बिजिरो। हालेलुया। बिनिखायनो फै दिनै संसारा बाइबेलखौ फरायनाय नङा, संसारा दिनै जोंनि आखल आखुखौसो फरायग्रोयो। हालेलुया। जोंनो संसारनि बाइबेल जानो नांगौ। खाथिनि बुङो ओइ लोगो आंनो संसारनि बाइबेल जानांसिगोन। संसारा बाइबेलनि बाथ्राखौ डाइरेक्ट बुंब्लादि मानिगोन बिदि नङा। आंनि जिबनाव बाइबेलनि बोसोनखौ मानिनानै सोलिनाय नुब्लासो आंखौ फोथायगोन। आंखौ फोथायनायानो इसोरखौ फोथायनाय जागोन। होमबासो इसोरखौ मिन्थिगोन। हालेलुया। दिनै ख्रिस्टियानफोरा गिर्जायाव मोजां मोजां बाथ्रा बुङो, गिर्जानि बाहेरायाव फैबाथाय संसारनिख्रुइ डेन्जारसिन जायो। ओंखायनो हालेलुया। बेनिखायनो चेलेन्ज, सोरबा सापर्ट हो लागिदा हो, सोरबा फै लागिदा फै, सैथोआव गसंगोन आरो जिउनि मानसि जागोन। हारसिंब्लाबो एलाइजा बायदि जानानैब्लाबो गसंनानै थागोन। 450 भाबौबादिया निसलिया जानानै राजानि टेबोलाव गावनि फिल्डखौ बानायनानै लामालाय मा जानो, हाग्राबारियाव थानानैब्लाबो सैथोआवसो गसंगोन। बे मोनसे थांखिखौ लानानै दिनै जों इसोरनि हाबाखौ मावदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। सैथो बाथ्राखौ बुंबाथ' एसे साखायो। जायखि जाया नोङो माबा मोनसे जुदि लोमजायो साजायोब्ला टेब्लेट जुदि जायोब्ला अफुयोब्ला गोखा नंगौना नङा टेब्लेटआ? आरो बे टेब्लेटखौ नोङो जुदि मन' लांनो हायोब्ला, जानो हायोब्ला, हजम खालामनो हायोब्ला बेमारा हामोना हामा? दाबो सोरनावबा सोरनावबा सानो हागौ। नाथाय नों जुदि बेखौ मानिनानै मन'नानै लायोब्ला नों जाहैबाय हिलिं जासिगोन, मोजां मानसि जासिगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाथाय नों जुदि गोबाव होनोब्ला नों बेमारावनो थासिगोन, पापावनो थासिगोन नोङो। हालेलुया।